तो फाइनाली लोगोफोर दिनै दंफैयोलाय जोङो बिटिसि सेक्रेटारि अफिसाव तो दिनैनि भिडिअखौहाय बे बिटिसि सेक्रेटारि अफिसनिफ्रायनो आङो जागायलांनो सानबाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदोलाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअखौहाय ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय आङो गोदान बिदिनो मोजां भिउ देखायसिगोन दिनैहाय ओमफ्राय नै दायो नै नुबाय दानो बेयावहाय ओरैबायदि मोजां रिल्स खालामनोसो ओरैबायदि फसायदों आंजों लोगोसे ओमफ्राय जोङो ब्रादार ब्रेंज्लाय दङ नै ओरैहाय एसे सानना माबा खालामबाय रिफ्लेक्सन खालामबाय औ बिटिसि सेक्रेटारिनि गाहाय बे गार्डेनफोरखौ दैदेनग्रा एसे दैफोर सारनांगौ रानजोब्बाय ओरैबायदि एसे ने ओमफ्राय दा जोङो ब्रादार ब्रेंज्लायजों आंजों थांसिगोन ओमफ्राय नायलांदो आरोखि ना लोगोफोर दायो नैबे गारिजोंनो जोङो थांगोन सानैजोंहाय तो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर तो दायो जोङो थांगासिनो दङ लोगोफोर नै नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोखि ना दिनैनि भिडिअखौहाय सेक्रेटारिनि मेन गेट तो आं माबा गाननि र' नैयाव गानाखै मा सिटबेल्ट गानाखै आंबो सिटबेल्ट गानदों जाहैबाय क'क्राझार टाउन आरोना नायलांदो बिदिब्ला दा जोङो माने गौरां फारसे थांसिगोन गौरांनि माखासे भिउ जायगाफ्रा माबायदि जानानै दङ देखायनो फैगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय हो तो नै बियो जाहैबाय लोगोफोर गौरां पार्क होननानै बुंनाय जायो ओमफ्राय दा गौरां पार्कजोंहाय ओरै बेरायबोबाय आरो जों ओमफ्राय सिङाव हाबले जिखुनु लामा नोंथांमोननो देखायलांनायसै आङो जिखुनु मय थांनाय जायो हो बेयो गौरां पार्कमोन नै ओमफ्राय दा जिखुनु सिदा थांसिगोन जों ओरैहाय नै गौरां ओरैहाय सिदा आरोना नायलांबाय थाब्लानो जाबाय अजाया ओरै अयथासार मोजां साल दंफां दं नै सेंग्राफोर साल दंफां अयथासार गोबांखा तो बेजोंनो ओरै थांगासिनो दं जों आरोना गभर्नमेन्टनि बायदिनो बबेसिम सौहैयो नायनायसै जिखुनु नायलांदो जोंजों लोगोसे बबे लामाजों फैखो जोङो मिथिलाया आरोखि नै बबे लामाजों थांदों दा हाइवे फार्स्ट गादेरनाय मोनलासो मेन रडखौ राजा लामाखौ गादेरनाय मोनलासो मिथिसिगोन आरो दा बबे लामाजों थांदों जिखुनु नै ओरैबायदि मोजां दुब्लिबो दङ ने ब्रादार जिखुनु थांनायसै बबेसिम सौहैयो दिनैहाय मैया खानो ओरै बेसेबा गुवार मोसौ बायदि माने मोसौफोर दंखायो ने तो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायफालांदो ब्रादारमोन आदै मादै बाजै आदा गासिनिसिमबो माने भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय आरोखि ना माथो ब्रादार सोर दा जोङो ब्रादार बेंज्लाया बोरै सफैखो फात्ता मोनाखिसै आं माबा मोनाखिसै दा सेस जाखाबाय आरोना लोगोफोर दिनैहाय बोरै सफैया थंब्लेट जिखुनु दानो राजा लामा होसोफिनलायबाय नै नायदो ओरैबायदि भिडिअ माने दान्दैफा लाबाय आरो क्लिप सालायबाय नायलांबाय थाब्लानो जाबावबाय जोङो दा मय थांनाय जाबावगोन बबेसिम सहैगोन दिनैनि भिडिअआ एकदम लाब्रा जानायसै मोजांबो भिउ जायगा देखायनो होन्दोंमोन नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय दा ओरैनो सालायदिङि माथो सानासो हाबलायबाय दा जिखुनु राजा लामायाव दं जों नै